जोंनि जायगानिफ्राय बिफां गोरलैनि फिथाइफोरखौ लाङो बे फिथाइफोरखौ बिसोरो फुलि खालामहैयो ओमफ्राय बे फिथाइनि फुलिखौ जोंनोनो फानफैफिनो ओरैबायदि जोंखौ बुरबक खालामगासिनो दं नोंथांमोना सांग्रां जानाया मोजां जायफ्रा कक' बिफां गायगिरिफोर नोंथांमोना सोंग्रो बे फुलिखौ बबेनिफ्राय लाबोदों खै बोसोर जाखो बेफोरखौ डिटेल्स सोंग्रो ओमफ्रायसो नोंथांमोना फुलिखौ लाखि जोंनि जायगानि बिफां आरो केरेलानि बिफां मा फारागथि दं नोंथाङा एसे फोरमायनानै होगोन नामा नोंथाङा बे फुलि बा बे फिथाइखौ केरेलानिफ्राय लाबोदों बियो थार ने मारै अर्डार खालामनानै लाबोखो बे कक' बिफांखौथ' गायबाय ओमफ्राय बांसिन मानसियानो मार्केटखौ सिन्था खालामबाय थादों नोंथाङा बिनि सायाव मा बुंगोन नैबे फिथाइया थाइसे गाज्रि जाबाय माने बेखौ फुलि खालामाखै नालाय बियो फुलि खालामबाथ' अनेक हायो नैबेबो मोननानै दङ केरेलानिफ्राय लाबोदों होनदों बियो निस्सय सैथो बिनि फिथाइखौ आंबो लांदों सेरनै लांदों आङो थाइब्रैल' गाखोदों सेरनैयाव माने आधा केजि खरि जादों आरो बे फिथाइया बेरजोब्बायानो बेरनानै आं गायबायानो फांसे नोंथांमोनाबो लांफैदो नै केरेलानि फुलि बियो फुलि माने बेगर फिथाइखौ लाबोनाय बेवहाय फुलि खालामफैदों खम सम रेटआवनो हगारगोन बिथाङा ओमफ्राय हम डिलिभारिबो खालामगोन अर्डारा गोबांब्ला मा इयो अल टाइम मैंग' औ 12 मास थाइखायो माने थाइखांबाय बिबारबाय बे जाहैबाय खान्थाल भेटनाम सुपार आर्लि बियो बोसोरनैयावनो थायो खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाबोनाय जाबाय आं दिनै दंफैबावो जे गयारी नार्सारिनि खुलियाव आं बिथांनि नार्सारियाव दंफैखासै ओमफ्राय दिनैनि आपडेटआ मा आं बिथांनावनो सोंनानै लानोसै मा आपडेट लानानै फैदों नोंथांमोना मिन्थिखाबाय बयबो बांसिनानो दाख्लिफोर एकदम भाइराल जादोंमोन बिथांनि बे कक'वा नार्सारिनि फुलि फाननाय बा खान्थाल फाननाय बेफोरो बेनिखायनो आरोबाव मिन्थिनानै लाबावनोसै बिथांनि नार्सारिनि गुबै थंखौ मानो होनबा बुहुत मानसियानो सोंहरदों बबेयाव होननानै ओमफ्राय नाम्बार मोनगोन नामा बेफोरबायदि होननानै सोंहरदों स्क्रिनाव होखादोंमोन थेवबो सोंहरदों आरो भिडिअखौ फुल नायाखै जानो हागौ बेखायनो आरोबाव आं मिन्थिहोबावनोसै नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों खुलुमबाय बयनिसिमबो आंनि मुङा जोंसार गयारी आङो मोनसे नार्सारि खुलिदों बे थङा जाहैबाय चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय आमटेका बिसिडिसिनि सिङाव थानाय ग्रामपुर गामियाव बङाइगावनिफ्राय बा क'क्राझारनिफ्राय फैयोब्ला एबा फैनो गोनां जायोब्ला सापागुरि टु आमटेका रड बेजोंहाय फैबानो जाबाय बिनिफ्राय सानजा बाक्सा बा उदालगुरिनिया मथा-मथि माने बिजनिजोंबो फैनो हायो आरो बिजनि बर' बाजार सबाइजार वानिफोराव गास'नानै आमटेका रड मोनफैगोन आरो आंनि नार्सारियाव आरो आंनि नार्सारिया मेन लामानि एटाच आमटेका मोनहैस्लाबा मोनलायगुरिजों ग्रामपुरजों माने सिमनासेयानो मेन रडनि एबा मेन लामा लेफ्ट साइड आरोना माने बिथाङा बुंदों जाहैबाय सापागुरिनिफ्राय फैयोब्ला नोंथांमोना डाइरेक्ट सिदा फैनांगोन ओरै सा ओनसोल चिरां डिस्ट्रिक्ट निसिमासिम फैयै फैनानै आमटेकानि सिगां आमलायगुरि गामि मोनगोन बे आरो आमलायगुरिनि गामिनि सिगां मोनसे ग्रामपुर फिसा गामि दं बेवहायनो आरो नार्सारिया कन्टेक्ट नाम्बार होनानै होखागोन नोंथांमोना बे कन्टेक्ट नाम्बाराव फन खालामनानै फैबानो मोनगोन आरो ना दिनैनि गोदान आपडेटखौ खोन्थाना होदो नोंथाङा दा जोंनियावहाय माने मिसआन्डारस्टेन्डिं माखासे माबा सोलिनानै दं आरोना जोंनि फुलिया बा जोङो लकेलनिखौनो बानायो नामा लकेलनिखौनो बायनानै फानफैयो नामा माने बेबायदि एसे बुरजा जादों आरोना फ्रायानो आरो कन्टेक्ट खालामनानै सोंहरो बबेनिफ्राय लाबोयो आं दा बेखौनो माने क्लेरिफिकेसन होनो सानदों बा खिथानो सानदों आरो गासैनिसिमबो आङो बावैसो सिगां केरेलानिफ्राय कक'वा फिथाइखौहाय अर्डार खालामनानैहाय आङो लाबोनानैहाय न'आवनो आङो फुलि बानायनानै दिनै बे दा समावहाय गायजानायनि माबा जाफैबाय आरो दायो ओंखायनो माने गायगिरि बिथांमोन गोनो गोथो गैयालासे माने आंनि बे कक'वा बिफां फुलिखौहाय लांफैनानैहाय गायनो हागोन आरो बिथाङा नैबे फुलिखौ माने फिथाइखौ आरोना बेवहाय फुलि खालामफैदों केरेलानिफ्राय थारैनो नंगौ आंबो बे फिथाइखौनो जाय बिथां फंबाया केरेलानिफ्राय लाबोदोंमोन आंबो बे फिथाइखौनो गायहैदों आंनियाबो बेरनानै गायजानायसिम जाहैबाय आरो आं दाख्लै फांसे गायबायानो नोंथाङा बे फुलि बा बे फिथाइखौ केरेलानिफ्राय लाबोदों बियो थार ने थारानो मारै अर्डार खालामनानै लाबोखो बेखौ अर्डार खालामनाया जाहैबाय माने जोंनिनो इउएन ब्रह्म कलेजावहाय सासे फोरोंगिरि दं फोरोंगिरिजोंहाय थांनाय इयारनिफ्रायनो आङो कन्टेक्टआव दंखायो सारा केरेलानिफ्राय माने डाइरेक्ट बिहरनानै लाबोनानै माने गावबो फुलि खालामो आरो आङो थांनाय इयाराव बिनिफ्रायनो माखासे फुलिफोरखौहाय लाबोनानैहाय आङो फानफैखादों बिनिफ्राय आङो सारजोंहाय मोजां रायलायनायनि गेजेरजों सारनिफ्राय आङो रिकुवेस्ट खालामनानै फिथाइखौहाय बिहरदेरनानैहाय आङो बे
फुलिखौहाय बानायनाय जादों आरो गोनो गोथो जानो नाङा औ औ बे आरो बे फुलिखौ गायोब्ला मा जागोन गेरेन्टिफोर होनो हागोन नामा? हागोन माने हमनानै ला जोंनि केरेलानि माबायाहाय फुलियाहाय 2 to 3 इयारनि गेजेरावहाय बिफांनिफ्राय माने फिथाइखौहाय मोननो हायो बा बिबारा बोसोरनै बा बोसोरनै हाफावहाय माने बारो आरो 3 इयारनि गेजेराव मोनहैयो रिजाल्ट मोनो आरो आंबो माने 2022 नि जुलाइयावहाय गायदोंमोन आङो गायनानैहाय दिनैजोंहाय 2025 जुलाइ जाफैनोसै दायो आंनियाहाय माने फिथाइया थायनानै माखासे खाजानाय बेबायदि अबस्था जाबाय आरो माखासे दायो दंबावो आरो फिथाइया नोंथाङा जे गायदों बिफां बियो केरेलानिमोन औ माने लकेलखौहाय आङो बुंनो हाया जे माने 3 इयारजों थायगोन ना थाया आं बेखौ बुंनो हाया नाथाय केरेलानिया थायगोनखौ आङो माने बुंनो हायो आरो बेजों लोगोसे माखासे थायो होननानैबो बुंजोबनो हाया माने केरेलानिबाबो जोङो जुदि गायनानैल' दोनोबा बिफाङा जुदि ग्रथ जायाबा बेबो 3 इयारनि गेजेराव थायाबो जानो हानाय बेखौहाय बुंनो हाया आरोना बेखौहाय जोङो जोथोन लानांगोन बा बिफांनि साइजखौहाय गिदिर खालामनांगोन आरोना आदसा नोंथाङा दि बुंबाय थादों लकेलनि जायगानि बिफां आरो केरेलानि बिफां मा फारागथि दं नोंथाङा एसे फोरमायनानै होगोन नामा? फारागथिया बेनो जे माने जोंनि लकेला बोसोरब्रै बोसोरबानि माबाया बिफांनि बेगरा माने थेफा जायो बै थेफा बा गोग्गो नङि बिफांनि फिथाइखौहाय जोङो खानानै जुदि जावैयोब्ला फिउचाराव मोजां जाहैनाय नङा नामा आं बेखौ माबादों आरो बेबायदि मोनदांदों आंबो बुंनो हाया जे लकेलनिया जाथारनाय नङा हमनानै लानो हायो गय बिफांफ्राबो थाइगोदानखौहाय माने रावबो जावैया बा गाया आरोना माने गायोब्ला माने मोजां माबा मोनहैयो आरोना माने बिथाङा बुंदों जाहैबाय जाय गय बिफांनि फिथाइया थाइजेननाय बा बिफाङा गोरलै बे बिफां गोरलैनि माबाफोरखौ जावाया आरोना फुलि बानायनोब्ला बेखायनो गयाबो ओरैबायदि माने 10 बोसोरसिमा जाथारखानांगोन आरोखि बे 8 एसे खमबावोसो 10 बोसोरा जाथारखानांगोन फिथाइया बिनि 10 बोसोरसिमनि फिथाइया माने गोग्गो जाथारगोन आरो मोजां जागोन आरो फिथाइयाबो गिदिर जागोन बेबायदि सानना नायोब्ला जों रिजायनानै मोननो हायो आङो प्रेक्टिकेल फिथाइखौ लाबोनाय हिसाबै माने थाइसे फिथाइयावनो माने आधा केजिनि बारा आरोना थाइनैजोंनो सेरसे बा सेरसेनि बारा जायो केरेलानि माबाया फिथाइया बेबायदि जोंनि लकेलाथ' बेबायदि जानाय गैथ'आ बर्थमान आं नुथ'वाखै आरो ओरै जेसेबांनाखि गायदों एसे 2018-19 बेफोरावसो गायदों नालाय बिनि बिफांफ्रा मिच्युर जायाखै फुलि बानायनाय जाहैजासिम जायाखै आरोना बेखायनो केरेलानिखौ नों अर्डार खालामदों केरेलायावथ' बेसेबांबा सनावनो जागायजेनदों 1972 ना बेसेबांबायावनो जागायजेनदों बेखायनो बिसिना बुहुत आवगाय बा एडभान्सखा आरोना नोंथांमोना माने आंनि नार्सारियाव फैनानै फुलिखौहाय नोंथांमोना बासि लांनो हागोन आरो प्राइसआ आङो दा हलसेल हिसाबैहाय माने 30 निफ्राय 35 नि गेजेराव हरदों आरो बिनिफ्राय आङो मोनसे अपसन होदों सिमानि सिङावहाय थानाय सोरबाफोर जुदि लांफैनो उसुबिदाबा एसे बुरजा लाङोबा कन्टेक्ट खालाम आं न'आव थांनानै माने लांना हैगोन आरो बिथाङा बुंदों जाहैबाय होम डिलिभारि खालामगोन जायफोरा निसिमानि सिङावनो थानाय बा थागिबिफोर जायफोरा उसुबिदाथार आरोना फैनानै लांफैनो थाखाय बाय होम डिलिभारि खालामगोन बायजोनिफ्रायबो बा बाक्सा उदालगुरिनिफ्रायबो जुदि बुरजा लांथारोबा 1000सो फुलि जुदि अर्डार खालामोबा माबा मोनसे रायलायनायनि गेजेरजों माने बेबस्था खालामनो हागोन आरो दा नोंथाङा बेवहाय खै हाजार दालसो फुलि खालामनाय जाखो बेयाव ओरैनो आङो 5000नि फुलि सोदोंमोन नाथाय माखासेया बेरजोबाखै आरो फ्रायानो बेरजोबदों नै नायदो क्वालिटिखा बिलाइयानो नै बिलाइ बा बिफांफ्रानो फुरा एकदम सोमखोर जाखांखायो खनसेनो नैबे फुलिखौ खालामदों जाहैबाय न'आवनो दे ओमफ्राय मेन नार्सारि दङ बैहाय दा जों थांगोन दसेनि उनाव बेहाय जोथोन लानो थाखाय इजिसिन जायो नालाय बेखायनो बिखौ न'आवनो खालामनाय जादों बेखौ बै नार्सारियाव दोननाय जायाखै बै नार्सारियाव जों थांगासिनो दं दा दसेनि उनाव बे कक' बिफांखौथ' गायबाय ओमफ्राय बांसिन मानसिया मार्केटखौ सिन्था खालामबाय थादों नोंथाङा बिनि सायाव मा बुंगोन मार्केटखौहाय बांद्राय एसेग्राब माने सिन्था खालामनो नाङा दा जोंनियावहाय एट प्रेजेन्ट जोंनियावहाय प्रडाक्टआ एभेलेबेल गैथ'वा दा बिनिखायनो मार्केटआ एसे माबा सोरबाबा एसे एनै गायनाया प्रब्लेम मोननो हागौ बेयावहाय प्रडाक्टआ एभेलेबेल जायोबा आंबो कालेक्सन खालामनानै बेवहाय दा नर्थ इस्टआवहाय मोनसे सक
चक्लेटनि माने माबा इन्डास्ट्रि गायसनबाय गुवाहाटीयावहाय जुदि प्रडाक्टआ बुरजाबा लांनानै हैनायनि माने केपासिटिखौ खालामना होगोन आरो ओमफ्राय बे दासान्दि दि फानगासिनो दं बे बिफांनि फिथाइफोरखौ बेखौ बहा लाङो बा सोर लांफैयो मा खालामहैयो बिसोर बहा हैयो बेखौ खोन्था दा बियो साननो गोनां आरो जोंनिफ्रायथ' माने कन्टेक्ट खालामोबा लांफैयो लांनानैहाय माने आङो एक्जाक्ट बिसोरो आं सिगाङाव सानदोंमोन माने बिसोरो लांनानै मोनसे इन्डास्ट्रि बा गुबुनावहाय लांनानै थाङो नाथाय बिसोरो मा खालामो जोंनिफ्राय फिथाइखौहाय लांनानै बिसोरो मा जावैहोयो जावैनानैहाय बिसोरो आरो जोंनोनो रिटार्न फानफैफिनो आरो बेनि फारसे सांग्रां जानांगोन आरो आङो टेस्ट खालामदोंमोन माने सिगाङावहाय ओरैबायदि आंनियावहाय फिथाइखौहाय सोंहरदोंमोन आरो नोंसोरदि आंनियावहाय जे फिथाइनि बिराद माबा खालामबाय थादोंमोन आङो नोंसोरनो फिथाइ लाबोना होनोसै आं केरेलानिफ्राय नोंसोर लागोन ना लाया बे सिस्टेमाव आं सोंदोंमोन नाथाय बिसोरो बुंदों जोंनियाव केरेलानि लाबोनाय दंखायो जोङो बेखौ लाया लकेलनिबासो लागोन बे माबाखौहाय बाथ्राखौहाय बुंदों फोरमायदों आरो बेखिनि थारमाने बिसोरो जोंनि जायगानिफ्राय फिथाइखौ लांनानै बिसोर गावसो फुलि खालामहोयो हमनानै ला केरेलानिफ्राय जोङो जुदि फिथाइखौहाय लाबोयोब्ला माने पार केजि फिथाइयानो 450 बेबायदि गोलैयो आरो केयारिं ट्रेनजों हरनाय माने बेबायदि गोलैयो आरो पार पिस 450 आंबो लांदोंमोन पिस माने केजियावसो माने केजियावसो 450 केजियाव 450 गोलैदों पार पिस 200नि बारा गोलैदों आरोखि बेबायदि आं गोजाननिफ्राय जुदि लाबोनानै फुलि खालामोब्ला माने इनकामा खम जागोन लकेलनिफ्राय जे बिसोरो दाम खमाव लाङो फिथाइयावहाय 30-40 बेबायदिनो लाङो ओमफ्राय थाइसे फिथाइयावथ' बिदिनो 40 थाखा ओंखारो नालाय बेगर अब्ला बेसेबां लाब जाहैयो जोंनोनो फानफैफिनो बिफां गोरलैनि फिथाइ बेखौ जोंनोनो होफैफिनो माने जोंखौनो बुरबक खालामगासिनो दं आरोखि ने सिस्टेम आरो सार आंबो बिनि माबायावहाय खोनादों बेबो मोजाङानो आं मोजां नांदों आरो सारखौहाय खैलामैलानि सार प्रमदाबो जोंनि पाब्लिकफोरनि गेजेराव माने फोसावनानै बा माबा खालामनानै बेखेवनानै होथिनाय जाजेनबाय आरो बेबायदि पाब्लिकफोरनि गेजेराव माने सांग्रांथि खालामनानै होदों आरो जाहाथे गायगिरियाहाय माने बेसेन गारनानै जुदि मोजां फिथाइ मोनाबा माने एसेबाबो माबा जायो नालाय बेखौहाय फोरमायना होदों सारा बे आरो निस्सय नोंथांमोना खोनानो मोनबाय जाय फंबाया जि बाथ्राफोरखौ बुंदों बियो निस्सय नंगौ जोंनि जायगानिफ्राय बिफां गोरलैनि फिथाइफोरखौ लाङो फिथाइफोरखौ बिसोरो फुलि खालामहैयो ओमफ्राय बे फिथाइनि फुलिखौ जोंनोनो फानफैफिनो बे ओरैबायदि जोंखौ बुरबक खालामगासिनो दं नोंथांमोना सांग्रां जानाया मोजां जायफ्रा गायगिरिफोर कक' बिफां गायगिरिफोर नोंथांमोना सोंग्रो बे फुलिखौ बबेनिफ्राय लाबोदों खै बोसोर जाखो बेफोरखौ डिटेल्स सोंग्रो ओमफ्रायसो नोंथांमोना फुलिखौ लाखि बे जाय फंबाया जि केरेलानिफ्राय लाबोदों होनदों बियो निस्सय सैथो बिनि फिथाइखौ आंबो लांदों सेरनै लांदों आङो सेरनै लांनायाव बेसेबांबा गुथि ओंखारदों 170था बारा ओंखारदों आरोखि थाइब्रैल' गाखोदों सेरनैयाव माने आधा केजि खरि जादों आरो बे फिथाइया बेखौ आं लांदों दा जावैबाय बेरजोब्बायानो 20था गुथिसोल' बेराखै बेरनानै आं गायबायानो फांसे गायजेनबायानो नोंथांमोनाबो लांफैदो नै केरेलानि फुलि बियो फुलि माने बेगर फिथाइखौ लाबोनाय बेवहाय फुलि खालामफैदों नोंथांमोना लांफैबानो जाबाय खम सम रेटआवनो हगारगोन बिथाङा ओमफ्राय हम डिलिभारिबो खालामगोन अर्डारा गोबांब्ला बेयो आंनियावहाय मोनसे माबा आरो माने सुन्दारिनि 500थासो अर्डार होदों जुदि सोरबाफोर कन्टेक्ट खालामदेरोबा लांफा जागोन आरो सुन्दारिनि 500 दाल कन्टेक्ट खालामदों माने कनफार्म जाथाराखै जुदि कनफार्म जायोबा सोरबाफोर बिहरदेरोबा लांफा जाबाय बेबायदि दा बिब्दिनो बहुद नार्सारि खुलिगासिनो दं नोंथाङा मा बुंगोन आं बेखौनो बुंनो सानो जों बयबो मावलायनांगौ जोंनिनो बर' माने गासैबो जुदि जोङो मोनसे खामानि मावोबासो गावबा गाव प्रफिटखौ मोननो हागोन आरो माने आं बेखौ जेबो बुंनो साना मोजां जायनाखि माने नार्सारि बा कक'आनि नार्सारि खालामदों बिसोरो मोजां बिफांनि लाबोनानै फानोबा मोजां आरो जेन' जोंनि गायगिरि बा पाब्लिकफ्रा उनाव खाफाल हमनाङिफोरबायदि आरो ना माने मोजां बिफांनि फिथाइखौहाय लाबोनानै जाहाथे मोजाङै मोजां फानथों आं बेखौबो लुबैयो आरो माने जोंनिनो बिदा फंबाय बर' गासिबो माबा जानांगौ आरो अब्लाथ' नोंनि नार्सारियाव थांनोसै बिथांनि नार्सारियाव कक'आनि अनगायै मा फुलिफोर दङ जों थांनि अब्ला
नै बेनो लोगोफोर फुलिया मोजां नायनानै ला दै नायदो फानजाजोबनाय जाबाय गासिबो दाथ' गायनायनि बोथोर जागासिनो दं दे एप्रिलफोरनिफ्रायनो गायजेनो जेब्लानाखि अखा हाग्लायो अब्लानिफ्रायनो गायजेनो सेप्तेम्बरसिम गायनाय जायो सेप्तेम्बर बिथांनि न'आ बेनो ओमफ्राय जोंनि न'आ नै बे न'खरसे बारनानैनो बिथांनि बागाना नै बेनो फिथाइया दाबो दं दे नै गाज्रि जाबाय ना माने नायजायाखैमोन खाजायाखैमोन ना नैबे फिथाइया थाइसे गाज्रि जाबाय माने बेखौ फुलि खालामाखै नालाय बियो फुलि खालामबाथ' अनेक हायो नै बेबो मोननानै दङ बे बिफाङा मेचियर जायाखै नालाय खै बोसोराव गायदों होनदोंमोनलाय 2022आवसो गायदों बेखायनो बे बिफांनि फिथाइखौ फुलि खालामजाया फुलि खालामजायो खिन्थु एकदम गेरेन्टि होनो हाया दै रज'यो रज'नायालाय उनाव माबा मोननांगौ समावसो माबायदि जागोन बुंनो हाया प्रेक्टिकेल जों मोनथ'वाखै बिनि रिजाल्ट उनाव फिथाइखौ मोननांगौ समाव माबायदि जागोन बेखौ बुंनो हाया माने गेरेन्टिबो होनो हाया नालाय बेखायनो बेखौ बिफांनि फिथाइखौ फुलि खालामनाय जायाखै दासिमाव बायनानैल' लांगासिनो सोरबा सोरबा आरोना लांदों माने सोरबा सोरबा जोंनि लकेलनि मानसिफ्राबो सोरबा सोरबा माने बिनानै लांदों आरो जेबो नङा नों हरल' माने जों गायनानै नायनायनो बेबायदि बुंनायावहाय माने हरनाय जादों आरो सोरनोबा नै ओरैबो दंबाव लोगोफोर बेलासि जाबाय बेखायनो मोजां नुनाय नंला नोंथांमोना ओरैबो दं ओमफ्राय नै बैजों दङ हनै बैजों दङ ओमफ्राय बैजों दङ UN ब्रह्मनि गावनि मास्टारनिफ्रायनो लाबोनायमोन बे फुलिया लेक्चारार मावो बे लेक्चारारनिफ्रायनो लाबोनायमोन नैबे बिफांनि फुलिया आरो दाबो बेजोंनो जयेन्टलि बायदि आरो बेजोंनो जयेन्टलि कन्टेक्ट बे सारनिफ्रायनो आङो लाबोनानैहाय बेबायदि खामानिखौ मावगासिनो आरो बर्तमान दे जेबो गोनो गोथो साननो नाङा फुरा जेनिउन बे माबाया फुलिया नोंथांमोना लांफै आरो गायहैबानो जाबाय लोगोफोर बेनो दे लामाया नैबे फैबाय जाहैबाय सापागुरिनिफ्राय फुरा डाइरेक्ट ना नैबे मेन लामा जोंनि बेयो नेशनेल हाइवे बादि जानो थांगासिनो दं बेजों फैबानो नैबेनो जे गयारि नार्सारि बेलाय नैबेखौ मोजां नायनानै लादो दे जे गयारि नार्सारि ग्राहामपुर PO आमटेका PS आमगुरि डिस्ट्रिक्ट चिरां पिन 783393 बेनो कन्टेक्ट नाम्बारा ओमफ्राय नै बेयाव दंखायो नोंथांमोना आरोबाव सोंहरगोनलाय नैबे दंखायो नै बेहायबो दङ नैबेबो दं नैबेखौ होना होगोन बे जिबाय नालाय ओमफ्राय ओरै थांबाय आमटेका ससे थांबानो मोनबाय बैयो आमलायगुरि गामि ओइ नायदो नोंथांमोना मा फुलि दङ बिथांनि नार्सारियाव फुलनिफ्राय लानानै मा दङ नै बैग्रि दङ ओमफ्राय भेनिला दङ ओमफ्राय नैबे फाथै ओमफ्राय नैबेफोर मा बियो फुल सिनारि जाहैबाय सिनारि खालामनायनि ना सिनारि खालामनायनि ओमफ्राय ड्रागन दं दा प्रेजेन्टलि मेकाडामियाबो सोलिदोंना माकाडामिया बियो माबा बायदि नाट्स बादामानो गाम्बारि जाहैबाय ओमफ्राय नैबे वाटार आपेल दे वाटार आपेल ओमफ्राय आपेला जोब्बाय ओमफ्राय नैबे हाइब्रिद समफ्राम गवाबा नैबे जाहैबाय माने खामब्रेंगा फुलि बियो ओमफ्राय नैबे लिसु बियो नैबेखौथ' मिथिखाबाय बेयो जाहैबाय खान्थाल भियेटनामनि दे सुपार आर्लि भियेटनाम सुपार आर्लि बियो बोसोरनैयावनो थायो पुरा 12 मास बुंजायो आरोना नोंथांमोना भिडिअफ्राव नायनो हागोन भियेटनाम सुपार आर्लि होननानै इउटिउबफ्राव सार्च खालामनानै नाय नैबे माबाया फांब्रैसो दंबावो बियो थाइलेन्डनिमोन आरो बे थाइलेन्डनि फार्स्टआव लाबोनायनिमोन बियो ओमफ्राय पाब्लिकआ माने भियेटनामनिखौसो बांसिन माबा खालामदों नालाय उनाव भियेटनामनिखौ लाबोजोबनाय जादों नैबे भियेटनामनिखौ नों लाबोबाय थानाय जादों आरो ना ओमफ्राय बिनि प्राइसखौ बेसेबांसो हरदों नैबेखौ प्राइसखौहाय 120आवहाय हरदों आङो ओमफ्राय थाइलेन्डनिखौ सिगां 130आवहाय हरदोंमोन नैबेखौ माने दा बिनि स्रिया जोब्बाय आरो खान्थालखौ नों अबेनिफ्राय अर्डार खालामबानो दे बे खान्थालखौहाय आङो माने
कलकाता आरोना स्टप दं मोनसे नार्सारि बै नार्सारियावहाय माने गुबुन कान्ट्रिनिफ्राय माने कालेक्सन खालामनानै बिसोरो स्टप खालामनानैहाय हरनाय जायो आरो बेबायदि नोंथांमोना गायनानै नायनाय ओमफ्राय फिथाइ सामथाइखौबो नांगौ नालाय मानसिनो जानो थाखाय माब्लाबा लुगैयोना ओमफ्राय बेखौ कमार्शियेलिबो गायनो हागोन आरो फुरा बाल्कआव गायनो हागोन नोंथांमोना बिदिनो 500 दाल गाहाम बेफोरबायदि गायनो हागोन आरो ना जाय बिथांमोना 500 दाल गायहैदोंमोन बिथांमोननि आपडेटआ मा बिसिनि आपडेटआ आंनियावहाय सानडेआवहाय फैदोंमोन बिसोरो माने मोजां रिजाल्टखौनो होदों आरो 500 दा बिफां माबा गायनायावहाय बिसोर फांथामल' थैदों होनदों फांथामखौहाय लांफिनदों बिसोरो ओमफ्राय आंनाव गोजा खान्थाल गोजाखौ बिदोंमोन गोजाया माने गैथ'आ आरो बर्तमान बे ओमफ्राय माबायदिनो ग्रथआथ' माने मथा-मथि जौबायनो जौआनो माब्लाबा थांनानैहाय आङो आपडेट होगोन माब्लाबा थांनानै आंखौबो लिंलांबानो जाबाय ओमफ्राय नै थाइजौफोर दे गुबुन कान्ट्रिनि गुबुन कान्ट्रिनि मा थाइजौ मोनो दे खोन्था ओरैनो बानाना मेंग' दङ बानाना मेंग' आरो नैबे रेड पाल्मार नैबे रेड पाल्मार दै बेबो गुबुन कान्ट्रिनि ओमफ्राय खाथिमन दङ नैबेयो दगमाइ बे माबानि थाइलेण्डनि दगमाइ बेबो बियो बिनिफ्राय दङ नैबे बानाना मेंग' एकदम थालिर बायदि गोलाव जायो नैबेयो मा बिलाय हानिडिउ हानिडिउखौ आं मिथिला अबेनिबा हानिडिउआ बियो आमेरिकानि जोलै बे मियाजाकिया जापाननि आरो मियाजाकियाथ' दा माने पपुलार जागासिनो दं मियाजाकिया जोबनानै दं बे हानिडिउ बेबो किं अफ साखापात बियो ओमफ्राय अल टाइम मेंग' दङ माबानि आरो थाइलेण्डनि माने 12 मास थायगोन आरो 12 मास थायो आरो ना बहा माबायाबो 12 मास थायग्रा दंसै ना बिबारबो दंजोबोमोन बिसोरो बिबार दंजोबोमोन मा इयो अल टाइम मेंग' 12 मास थायो माने थायखांबाय बिबार बारबाय बेबायदि बिनि प्राइसआ ओमफ्राय ल' आरो बेसेबांथो ओरैनो 150 बिनिया 150 बिसोरथ' डेन्जार आरो बिसोरथ' दामानो दं प्राइसआ आंबो गायहैबाय बेखौ माबा मियाजाकि मेंग'खौ गायहैदों आंबो ओमफ्राय कक'आ नैबेहायबो दंबावदे बेयाव दङ माने सिगां लाबोनायनि इयो माने बैयावहाय आरो आं लाबोथ'वाखै ओमफ्राय बिनि प्राइसआ बांसिन नामा बिनि प्राइसआ 40 40 हरदों आरो ओमफ्राय बै न'नि प्राइसआ 35आव होगोन 30 to 35 रायज्लायनायनि गेजेरजों दे बिफाङाथ' बिराद गिदिरानो गिदिर बहुद गोजौ खिन्थु नैबेहाय जावायनानै दङ केरेलानियानो बेबो बेखौहाय आङो 15 केजि लाबोदोंमोन माखासे जावैनाय जादों आरो रामबुटान दं नैबे रामबुटान बे मुल्यबान बिफांफोरनि फुलिबो मोनगोन नोंथांमोना नै ओरै नायदो मा फुलि दं नैबे जाम नामा खालाजाम नैबे निम जाहैबाय लालि ओमफ्राय नैबे माबा दंमोन बादाम दङ लिबु जाहैबाय बे लिबुआबो निले लकेल नङा बियो माबा खागजि लिबु होनो माने जोंनि लकेलनिफ्राय एसे फिसासिन आरो बिनि रस एबा बिदैया बांसिन जाहैदों बेबायदि नैबेथ' मिथिखायो साब बिफां महागुन जाहैबाय महागुन ओमफ्राय नैबेयो माबा अग्रु बिफां बियो ओमफ्राय नैबेयो मा बिफांमोन बेयो बावबाय आङो दोनथ'दो ओमफ्राय नैबेयो देबदारु जाहैबाय साजायनायनि थाखाय न'फोराव लांगोनाफोराव साया लाग्रा बेबो बे साया लाग्रा नै मोजां जायो बे साया लानो थाखाय ओमफ्राय नैबे चन्दन जाहैबाय चन्दन बिफां ओमफ्राय नैबे मालयेसियानि साल मालयेसियानि सालबो मोनबावो नोंनाव मालयेसिया सालाव माबायदि जायोलै माबायदि जायो गायनांगौ नामा र'दाहाय बिराद जाहैदों माने थाब जायो जोंनि जायगानियाथ' थाब जाया ने माने बेथ' चन्दन जाहैबाय बे चन्दन ने बगा चन्दन बे लाल चन्दन 3 रोखोमनि दङ गय दङ नैबे लकेल जाहैबाय लकेल गय दङ हाइब्रिद गय दङ ओमफ्राय नारिखल मोनगोन केरेलानि जाहैबाय केरेलानि नारिखल मोनगोन
ओमफ्राय बे बिदिनो सिनारिफोर आरोना औ गासिबो बिफांनि फुलि मोनगोन नोंथांमोना अर्डारल' खालामनांगौ आरोना बेसेबां नांगौ अर्डारल' खालाम गिबियाव अर्डार खालामगोर आरो अर्डार खालामखांनायनि उनाव आङो लाबोनानै फैगोन माने आंनिया जायगायाबो खम ओमफ्राय बिनिखायनो आङो बारा एभेलेबेल लाबोनानै दोनफैयाखै आरो स्टक खालामाखै अर्डार होयोब्लासो माने लाबोगोन आरो ओमफ्राय बैजोंबो दंबाव नै न'फोराव साजायनायनि थाखाय बिबार बेफोरबायदि दाथ' माने सिजोना खम बिनि थाखायनो फुलखौहाय माने एसेल' दंफैयो आरो दा बर्थमान दे अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानो जासिगोन आरो आंनि रिकुवेस्ट माने आदानि चेनेलखौ जाहाथे बयबो सापर्ट खालामो हेफाजाब होयो जाहाथे आदाया माने दावगालांबाय थानो हायो आरो गोजोननाय थाबाय बयनिसिमबो